दिमाकुसियाव गोदानै फसंबाय गंसे बिगियान आयदानि फरायसालि। दिमाकुसि ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां लाबोबाय नर्थ इस्ट स्कलार एकाडेमिया। नंगौ, उदालगुरिनि दिमाकुसि हालामाव गंसे गोजौ थाखोनि बिगियान आरो आरिमु आयदानि फरायसालि गायसननायखौ दिनै बेखेवबाय। गोजौ सोलोंथाइ गोनां सुबुंफोरनि नाजानायाव गोबां नारा-नाथा नाजाथाबनायनि गेजेरजों गायसननाय बे नर्थ इस्ट स्कलार एकाडेमियाव बिगियान आरो आरिमु आयदानि सायाव फोरोंगोन। दिनै बे नर्थ इस्ट स्कलार एकाडेमिखौ बेखेवना होयो 32 नं भेरगाव बियाबनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव ओनसोलनि गोबां सोलोंथायारि, फोरोंगुरु, समाज सिबियारि, फरायसा, दैदेनगिरि, मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। आरो बे आयदायाव नर्थ इस्ट स्कलार एकाडेमि फरायसालिनि सामलायगिरि थरुन मुसाहारि आरो फरायसालिनि गोरायुं सिमांसा बर' लोगोसे बेखेवगिरि दावबायसा बर' बिथांमोना खौरांनि सिगाङाव बिबुंथि लाखियो। गिबियावनो नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो साबायखर बावनो लुगैदों। नोंथांमोननि चेनेल नायगिरि गासैनिसिमबो नोंथांमोना जोंनि बे दिनैनि बे गोथार बुब्लियाव मोनसे जारिमिनारि सानाव इनिग्रेसननि मोनसे प्रग्रामाव नोंथांमोना जोंनि बे खाथियाव सफैनायनि थाखाय आरो जोंनि बे इनिग्रेसननि सोमोन्दै मानसिफोरनो बा जोंनि नायगिरि बिथांमोननो मिथिनो होनाय लुगैनायनि थाखाय बे मोनसे गोलाव समनि मोनसे मानसिफोरनि मोनसे लुबैनाय आरो नाजानायमोन। खारन दिनैसिम भारत उदांस्रि जानायनि उनावबो दिमाकुसि एसेबां गुवार जायगायाव मोनसे साइन्स स्ट्रिमनि कलेज गैयामोन, जायनि थाखायनो दिनै जोंनि गोबां फरायनो लुगैनाय गथ'फोरा फरायनो सानब्लाबो फरायनो हायामोन। गोजानाव थांनो थाखाय बिमा बिफाया एफर्ड खालामनो हाया। दा बिदिनो गावखौ कमप्रमाइज खालामनानै गुबुन गुबुन स्ट्रिमाव फरायनो गोनां जायोमोन। दिनैनि थारिखआव खिन्थु बे खोथाफोरखौ सिन्था खालामनानै बिमा बिफाफोरनि खावलायनाय आरो जोंनि माखासे लोगोफोरजों जों ज' जानानै सिन्था खालामनानै दिनै जोङो बे ओनसोलावनो खम बेसेनावनो मोजां फोरोंथाइ होनो थाखाय साइन्सनि स्पेसियेलि साइन्सखौ जों मोजां फोरोंथाइ होनो थाखाय नाजानायनि गेजेरजों दिनैनि बे इनिग्रेसन प्रग्रामखौ एबा बे इन्स्टिटिउसन नर्थ इस्ट स्कलार्स एकाडेमि होननानै दोननाय जादों। आरो बेवहाय जोङो गोबां गोरिब न'खरनि गथ' गथायखौ लानानैनो जोंनि मध्यश्रेणिखौनो होनबा हानायफोराबो गासैबो फैदों। बेनिखायनो जोङो थेंक इउ होनाय गिदों गासैखौबो। आरो बे बिथांमोननि बोर सानस्रिनायजों जोङो आवगायलांनो हागोन आरो जोंनि इन्स्टिटिउसनखौ जोङो साक्सेस खालामनो हागोन होननानै मोनसे फोथायनाय दङ। बेखौनो जों खावलायनो लुगैदों रायजो राजानिसिम, नोंथांमोना जों जिहेथु जोंहा क्रेडिबिलिटि दासिम जेबो गैया, जोंहा बिदि फरायनाय दङ बा जोंनिफ्राय बेबायदि इनस्टिटिउटनिफ्राय पास खालामबाय होननायनि जिहेतु क्रेडिबिलिटि गैया, बिमा बिफाफ्रा हयथ' एसे निस्सय मोनसे डाउट थानो हागौ जे जोंनि इनस्टिटिउसननि सायाव। नाथाय जिहेथु जोङो मोनसे प्रमाइसिं मोनसे एटिटिउडजों माखासे चेलेन्जेस थायोब्लाबो बे चेलेन्जेसफोरखौ अभारकाम खालामनो थाखाय जोङो नाजागोन। आरो जोङो थारैनो कनफिडेन्ट आरो जोङो सात्रफोरखौबो बिराद इन्टारेस्टखौ नुनो मोन्दों। ओंखायनो जोङो मोनसे बिसास आरो बिथांमोनजों जों मोजां सोमोन्दो लाखिनानै गथ'फोरखौ मोजां फोरोंनायनि लामाजों बिथांमोननि थाखाय इयुन माने बिथांमोननि केरियार दानायाव जाहाथे मोजां जानो हायो, बेनि थाखायनो जोङो बे इनस्टिटिउटनिफ्राय जोङो बिथांमोनखौ मोजाङै गियान होनो नाजानाय थागोन। आरो निस्सय जोंनिया बे माने हस्टेलनि माबाखौ जोङो खालामदों, एरेन्जमेन्टखौ खालामदों। एज अफ नाउ जोंहा गावनि बिल्डिं गैथ'नि थाखाय जोङो खाथियावनो थाखानाय माखासे बिगोमाफोरनि बिल्डिंजोंनो एसे सावरायनानै जोङो बिदिनो स्पेसियेलि साइन्सनि फरायसाफोरखौ जोङो हस्टेलाव लाखिनो नागिरदों। मानो होनब्ला साइन्स फरायनाय लोगो लोगो माखासे टाइम एडजास्टमेन्टनि खोथा फैयो, संनाय खुरनायनि खोथा फैयो। गाव संनाय खुरनाय बा थांलाय फैलायाव एसे उसुबिदा जाहाथे जायोब्ला फरायनायाव बांद्राय गोसो होनो हाया, ओंखायनो जोङो हस्टेलनि बेब'स्था खालामनाय जादों। आरो बे हस्टेलनि बेब'स्थायाबो उइदिन भेरि सर्ट टाइम माने क्लास जानायनि मास मोनसेनि उनावनो जोंहा एरेन्ज जाजोबगोन। आरो जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेथु बे ओनसोलाव एबा जोंनि उदालगुरि जिल्लानि सोनाबथार थानाय आरो भारत भुटान सिमना बे गुवारथार जायगायाव बिदि सोलोंसालि गैया। गोलाव बोसोर बे ओनसोलनि बिगोमाफोरा एबा फरायसुला फरायसुलिफ्रा गोनोखो आयदायाव फरायनो गोसो जादोंमोनब्लाबो गोबां गोजान जायगायाव थांनानै बिथांमोना फरायनो गोनां जायोमोन। दिनै गोजोनथाव बाथ्राया बेनो जे दिमाकुसियाव नर्थ इस्ट स्कलार एकाडेमि होननाय गोनोखो आयदानि आरो आरिमुवारि आयदानि गंसे गोजौसिन फरायसालि बेयाव गायसनबाय, हायार सेकेन्डारिखौ गायसनबाय। आङो गोजोननाय मोन्दों आरो जाय बिथांमोना बे फरायसालिखौ गायसननायाव बाहागो लाबाय एबा बिबान लाबाय बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों। आरो गोदानै मुं थिसननाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो आङो शुभेच्छा होदों। आरो जायफोर बिगोमाया गाव गावनि गथ' गथायखौ बेयाव फरायहोबाय बा फरायहोनो थाखाय मुं थिसनबाय बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिदों। मिजिंथिगोन बे ओनसोलाव जिहेथु सोलोंथाइयाबो रांखान्थिजों समान समान जौगालांगासिनो दङ आरो बे ओनसोलनि बिगोमाफोरा
गावबा गावनि गथ' गथायखौ एबा फरायसुला फरायसुलिफ्राबो मेट्रिक पास खालामखांनायनि उनाव हायार सेकेन्डारि एबा गोजौसिन सोलोंथाइखौ गोजान जायगायाव थांनानै लानो गोनां जायोमोन आरो जिहेतु साइन्सनि बेहाय जोंहा स्ट्रिम गैखायानोमोन बे गोबां बोसोरसेयाव जाबावनांगौमोनब्लाबो नाथाय गोबां थासारि आरो माखासे स्कप एबा बेबायदि बिबान लाग्रा हयथ' मानसि गैयामोन बिनि थाखाय बे जाफुङाखैमोन नाथाय दिनै बिबान लाग्रा मानसिबो ओंखारबाय आरो परिबेसबो फैबाय दा बेखायनो बे ओनसोलाव बे जाफुंनाया गोग्गाथाव बाथ्रा आं मिजिंथिगोन बे नर्थ इस्ट स्कलार एकाडेमि बे सोलोंसालिनिफ्राय फैबाय थानाय समाव मोजां मोजां फरायसुला फरायसुलि सोरजिनो हागोन आरो जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा एडमिसन लाबाय साफ्रोमबो जाहाथे जाफुंनानै गाव गावनि जिउखौ दानानै लानो हायो आं बेखौ मिजिंथियो